गिबिसिन सानावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जायफ्रा आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि अननाय आरो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। आरो बेजों लोगोसे दिनैनि बे गाहाम बाथ्रायाव जेसेबांनाखि भिउवार्सफोर दङ बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनसायग्रा ख्रिस्टनि बिसियाफोर, आरोबाव नोंथांमोननिसिम दिनैनि बे दिनजों लोगोसे गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान गाहाम बाथ्रा दिनै आङो लानानै फैबावलायबाय। दिनैनि बे गाहाम बाथ्रा बा टपिकआ दिनै बेनो जाहैबाय मिराकल, सोमोनांथाव। दा बे सोदोबनि सायावनो नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ दिनै आङो सावरायनो बा रायलायनो दिनै आं सानदों। बेनिखायनो मिजिंथिदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे इसोरनि बोर आरो आशीर्बादखौ मोननो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरबावदों। अनसायग्रा ख्रिस्टनि बिसियाफोर, जों दिनै साफ्रोम बयबो मिथिगौ, जों साफ्रोम ख्रिस्टियानफ्रा बेखौ मिथिगौ जे जेब्ला जिसु ख्रिस्टआ बे संसाराव दङमोन, बियो मा सोमोनांथाव दिनै बियो हाबाफोर दिनै मावनानै थांदों ना, मावनानै गालांदों। मा सोमोनांथाव बे हाबाफ्रा? दा बेनो जाहैबाय ना, जब्राफोरखौ सोखादों, खानाफोरखौ नुहोदों, लेंग्राफोरखौ थाबायहोदों, गोथैफोरखौ थांखांहोदों। दिनै जोङो बेबायदि सोमोनांथाव फोरबो जिसु ख्रिस्टनि हाबा मावनायखौ जों दिनै गोथार बाइबेलनि जुगिदि जों दिनै नुनो मोनो आरो मोनथिनो मोनो। अनसायग्रा आंनि भिडिअखौ दिनै नायगिरिफोर, आरो दिनैनि मुगायावबो जायफ्रा फोरबो जिसु ख्रिस्टजों गोगोम आरो बोलोग्रा खौसेथियाव जाया दङ, बा बेनि आयेन बेनि हुकुमफोरखौ जायफ्रा मानियो फालियो, दिनैनि मुगायावबो दिनै एक इसोरनि दासफ्रा सोमोनांथाव हाबा मावनायफोरखौ दिनै जोङो नुदों बा नुगासिनो दिनै जोङो दङ। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों आङो दिनै बेखौनो रिक्वेस्ट खालामगोन आरोबाव बेनो जाहैबाय दिनैनि बे मुगायावबो जायफ्रा फोरबो जिसु ख्रिस्टनि बिसियाफोर, बा जायफ्रा जोंनि ख्रिस्टियान बिमाफोर बिफाफोर, बा सेंग्रा सिख्लाफोर गथ' गथायफोर, बा जोंनि फिसाफ्रा गोबांथार दिनै जब्रायाव बेमाराव दिनै गोग्लैसोनानै दं। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, गोबांथार समयसाफोरजों दिनै बुंफबनानै दङ। दिनै जोंनि न'खरनि मानसिफ्रा, आंनि बिदा फंबाय, आंनि बिमा बिफा, आंनि फिसाफोर, जोंनि न'खरनि मानसिफोर, जोंनि मण्डलीनि मानसिफोर दिनै सोरबाबा हस्पिटालाव, सोरबाबा दिनै बिसिनाफ्राव, सोरबाबा दिनै बायदि बायदि समस्या न'खरनि जेंना जेंसिफ्राव दिनै गोग्लैसोनानै दङ। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नाथाय आं दहाय एसे गिबियावनो होनबाय, जायहा फोरबो जिसु ख्रिस्टखौ मानिग्रा, बेजों सोमोन्दोआव थाग्रा, क्ल'ज रिलेशनशिपआव थाग्रा, बिनि हुकुमफोरखौ मानिग्राफ्रा दिनैबो जेब्ला जिसु ख्रिस्टआ बे संसाराव दंमोन, जेरैबायदि जिसु ख्रिस्टआ सोमोनांथाव हाबाफोर मावनानै गालांदों, दिनैबो जायहा फोरबो जिसु ख्रिस्टजों खौसेयाव थाग्रा, बेनि आयेन बेनि हुकुमफोरखौ मानिग्राफ्रा सोमोनांथाव दिनै हाबाफोर मावगासिनो दङ। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोना बेखौ मिथिगौना? जों जेखि समस्यायाव थाया मानो, जानो हागौ आङो जब्रा जानो हागौ, आं बेमार जानो हागौ, आंनि न'खरनि बिदा फंबाय बिमा बिफा, जोंनि ख्रिस्टान बिदा फंबायफ्रा दिनैबो जुदि जोंबो बे इसोर बा बे जिसु ख्रिस्टजों जुदि जोङो खौसेयाव थायोब्ला, बोलोग्रा बेनियाव नांथाबोब्ला, दिनैबो बे फोरबो जिसु ख्रिस्टनि नामाव आरो बेनि मुङाव गोबांथार जोंनि समस्या, न'खरनि जेंना जेंसि, जब्रा जन्था बेमार आजारफोरखौ दिनै जोङो इसोरनियाव आर'ज खालामनायजों जोङो उदांस्रिखौ दिनै जोङो मोननो हागोन। मिराकलखौ दिनै जों मोननो हागोन। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांनि बे आर'जजों, जोंनि बे आर'जजों मिराकल दिनै बे हाबाया जागोन। नोंथांमोना बेखौ मिथिगौ ना? नाथाय खोब दुखुनांथाव बाथ्रा,
अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा बेलाय गोबांथार जोंनि सोरबा सोरबा ख्रिस्टियान बिमाफ्रा बिफाफ्रा युथ्सफ्रा दानि बे मुगायाव सोरबा सोरबा मिराकल सोमोनांथाव हाबा मावनायखौ दिनै फोथाया अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फै दिनैनि बे गाहाम बाथ्रायाव गोथार बाइबेला मा बुंदों दिनैनि बे मुगायाव आरोबाव ना मिराकल सोमोनांथावा जायोना जाबावा जोङो बेखौ मिथिनो फै आरो गोथार बाइबेला मा बुंदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जायफ्रा जब्रा जन्थायाव दिनै गोग्लैसोनानै दङ नामा बेमार आजाराव जायफ्रा गोग्लैसोनानै दङ नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायदोंब्ला बे बाइबेल सिरि आं फरायनायखौ गाहाम थारैनो खोनासंगोन होननानै फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो मिजिंथि हरदों आं फरायनानै खोनासंहोनि आरो जायफ्रा बाइबेल फरायनो बा नायनो हागोन बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां यहननि 14 बालाबनि 12 सिरि Gospel of John chapter 14 verse 12 बेयाव बेबायदि बुंदों जिसु ख्रिस्टआ नंथारगौ नंथारगौ आं नोंसोरखौ होनो आंखौ फोथायग्राया आं मावनाय हाबाफोरखौ बिबो मावगोन मा होननानै मिथिदों खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जिसु ख्रिस्टआ जेब्ला बे संसाराव दङमोन अब्ला बियो मा होननानै बुंदों नंथारगौ नंथारगौ आं नोंसोरखौ होनो आंखौ फोथायग्राया होनना बुंदों जिसु ख्रिस्टआ गावखौ फोथायग्राफोरखौ बुंदों आंखौ फोथायग्राया आं मावनाय हाबाफोरखौ बिबो मावगोन जाया जिसु ख्रिस्टखौ फोथायग्रा आं दहाय एसे गिबियाव होनबाय जाया बेनि आयेनाव थाग्रा बेनि हुकुमाव थाग्रा बेखौ फोथायग्रा बेजों बोलोग्रा सोमोन्दोआव थाग्रा that means बेखौ फोथायग्राया जेखौ जिसु ख्रिस्टआ मावदों बेबो बेखौ मावगोन जिसु ख्रिस्टखौ फोथायग्राया दिनैनि गाहाम बाथ्राया आरो बे बाइबेल सिरिया दिनै जोंनो बेखौनो फोरोंदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो गाहाय सिरियाव होनदों आरो बियो बेफोरनिख्रुइ देरसिनफोरखौ मावगोन मानोना आं आफानियाव थांनोसै आरो जोबनाय सिरियाव होनबावदों आरो बिथांमोना जाया फोरबो जिसु ख्रिस्टखौ फोथायग्रा बिथांमोना बे इसोर बे जिसु ख्रिस्ट मावनायनिख्रुइबो देरसिन हाबाफोरखौ मावगोन जिसु ख्रिस्ट दिनै गावनो दिनै जेब्ला संसाराव दंमोन बेखौ बुंनानै गालांदों मानोना आं आफानियाव थांनोसै होननानै बुंदों अब्ला अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर अब्ला मानो एक जोंनि बिमा बिफाफ्रा मानो दिनै बे सोमोनांथाव सोखानाय मिराकल खामानिफोरखौ सोमोनांथाव हाबाफोरखौ फोथायनो मानो गोनो गोथोबाव दिनैबो जों जुदि नोंथाङा जुदि बे इसोरनियाव गोगोम बोलोग्रा आरो बेजों खौसेथियाव दङब्ला बेनि गासै आयेन हुकुमफोरखौ जुदि जों नोंथाङा मानिग्राब्ला आरो जिउजों गोथौ सोमोन्दो लाखिग्राब्ला दिनैबो फोरबो जिसु ख्रिस्टआ होनदों मा होननानै बुंदों नंथारगौ नंथारगौ आं नोंसोरखौ होनो आंखौ फोथायग्राया आं मावनाय होननानै बुंदों मा आं मावनाय हाबाफोरखौ बिबो मावगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैनि बे बाइबेल सिरिजों जों दिनै बेखौनो मिथिनो हायो जों जुदि इसोरनाव खौसेथि दङब्ला आरो बेखौ जों गोगोम फोथायोब्ला जोंबो दिनै बे इसोर जिसु ख्रिस्ट बायदि सोमोनांथाव हाबाफोरखौ मावगोन बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों दिनै आं बेखौनो रिक्वेस्ट खालामनो सानदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना मिथिगौना जोंनि गोबांथार मोजां ख्रिस्टियान फिसाफ्रा ख्रिस्टियान बिमाफ्रा ख्रिस्टियान बिफाफ्रा बिदा फंबायफ्रा बिब' बिनानावफ्रा बेमारजों सैनांनायजों जब्राफोरजों बायदि रोखोम नखरनि समस्या जेंना जेंसिफोरजों जों दिनै गोग्लैसोनानै दङ सोरबाबा हस्पिटालनि बिसनाफ्राव उन्दुसोनानै दङ सोरबाबा गावनि न'नि बिसनायाव उन्दुसोनानै दङ सोरबाबा थैनायजों जुजिनानै दङ सोरबाबा गाबनांदों ओरैबायदि आरो सोरबाबा जोंनि ख्रिस्टियान फिसाफ्रा थाखा फैसा गैया बेमारफोरखौ सिकित्सा खालामनानै लानांगौनि थाखाय
नाथाय फोरबो जिशु ख्रिस्टआ दिनैनि बे दिनाव बेखौनो बुंदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आंखौ फोथायग्राया होनदों जिशु ख्रिस्टआ आं मावनाय हाबाफोरखौ मावगोन बे जिशु ख्रिस्टआ जेब्ला बे संसाराव दंमोन सोमोनांथाव बे हाबाफोर मावदोंमोन मा जब्राफोरखौ बियो सोखादों लेंग्राफोरखौ थाबायहोदों थैनायखौ थांखांहोदों खानाफोरखौ बियो नुहोदों बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों आं रिक्वेस्ट खालामदों जायफ्रा जब्रायाव दङ जायफ्रा बिसनाफ्राव गोग्लैसोनानै गाबनानै दङ बा बायदि बायदि समयसाफोरजों फै जोङो फोरबो जिशु ख्रिस्टनियाव बोलोग्रा जोङो जानि बेखौ गोगोम जों फोथायनि आरो बे जिशु ख्रिस्टनि मुङै जोंनि जब्रा जन्थाफोरखौ जोंनि आरजजोंनो नोंथांनि आरजजोंनो जोङो जय खालामनि जोङो मिराकल जोङो मावनि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों जुदि फोरबो जिशु ख्रिस्टनियाव गोख्रों आरो बोलो ग्राब्ला जोङो गुबुनखौ आरज खालामनांगौनि थाखाय जोङो रिक्वेस्ट खालामनांगौ जानानै बा जानांनाय नङा होननानै आं दिनै सानबावो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि आङो फरायनानै खोनासंहोनो सानबावबाय थ' बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां मार्कुसनि 16 बालाबनि 17 आरो 18 सिरि आं फरायनि जिसुनि मुङै आरो जाया फोथायगोन बिसोरजों बे सिनफ्रा थांफागोन बिसोरो आंनि नामजों बुहुतफोरखौ होयनहरगोन गोदान गोदान रावफोर रायगोन बिसोरो जिबौफोरखौ दैखांगोन बिसोरो फोथैग्रा बिसफोर दौजाब्लाबो बिसोरहा मुंबो हानि जानाय नङा आरो बिसोरजों दांजानाय जब्राफ्रा गोख्रों जागोन खोनाबायना मा होननानै बुंदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा होननानै बुंदों आरो जाया फोथायगोननो बिथांमोनजों बे सिनफ्रा थांफागोन बे साइनफ्रा मा बिलाइ फोथैग्रा बिसफोर दौब्लाबो बिथांमोना थैनाय नङा ना बिथांफ्रा जिबौफोरखौ दैखांगोन होनना बुंदों आरो बिथांमोना जायफ्रा फोथायगोन बिथांमोनजों बे सिनफ्रा थांफागोन मा जाय बिथांमोना फोथायगोन आरो इसोरनाव आरज खालामगोन बा जाय बिथांमोना बे जब्राफोरखौ दांगोन बे इसोर फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङाव बे जब्राफ्रा गाहाम जागोन बे जब्राफ्रा सोखा जागोन आरो गोख्रों जागोन जब्राफ्रा बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ दायो नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमनिसिमबो दिनै आं बेखौनो मिथिहोदों बा शेयार खालामदों रिक्वेस्ट खालामदों दिनै फोरबो जिशु ख्रिस्टनि गाहाम बाथ्राया बा गोथार बाइबेला बा फोरबो जिशु ख्रिस्टआ दिनै गावनो जोंखौ दिनै बुंबाय आरो जोंखौ बेखौनो फोरोंबाय दिनैनि बाइबेल सिरिया जुदि जों फोरबो जिशु ख्रिस्टखौ फोथायोब्ला गोगोम बोलोग्रायै जोंजों बा नोंथांजोंबो बे सिनफ्रा थांफागोन बा थाफागोन बेनो जाहैबाय जब्राफोरखौ नोंथाङा गोख्रों खालामनो हागोन नोंथाङा बिस दंजाब्लाबो नोंथाङा थैनाय नङा आरो मा मिथिबायना आरो दिनै जोङो गोबांथार सोमोनांथाव दिनै हाबाफोर दिनै जों मावनो हागोन जुदि जोङो फोरबो जिशु ख्रिस्टनियाव गोगोम बोलो ग्राब्ला बेनिखायनो जोबनायाव आं बेखौनो रिक्वेस्ट खालामो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथाङा जेखि डिनोमिनेसननि जाया मा बेयाव खोथा गैया नोंथांखौ फोरबो जिशु ख्रिस्टआ अनो नोंथांखौ फोरबो जिशु ख्रिस्टआ अनो आरो बियो नोंखौ इनायनो हामजायो बेनिखायनो जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगिरिफोर फै जोङो फोरबो जिशु ख्रिस्टनियाव गुरै नम्रता हामजा जानाय आखल आखु गोसो मावनाय दांनायजों गाज्रि पापफोरखौ नागारनानै जों बे इसोरनियाव फैनि आरो इसोरनियाव नांथाबनि खौसेथि जानि बोलोग्रा जानि जेन जोंनि आरजजों नोंथांनि आरजजों जब्राफ्रा दिनाव हामो नोंथांमोना मिथिगौना आं दहाय एसे गिबियाव होनबाय जोंनि गोबांथार ख्रिस्टियानफ्रा जब्राफोरजों थैनांनायजों बा थैनांगौजों दिनै जुजिनांनानै दं सोरबाबा गाबनांदों थाखा फैसा गैयैनि सिकित्सा खालामना लानो हायाखै बेनिखायनो मोनसेल राहा फै जों फोरबो जिशु ख्रिस्टनियाव गोगोम जानि आरो जों इसोरनियाव आरज खालामनि आरो बिनि बोर बेनि आशीर्बादखौ जों नाजावनि आरो इसोरनि गोथार जिउजों जों दैदेनजानि जेन नोंथांनि आरज जोंनि आरजजों जब्राफ्रा जेन गोख्रों जायो थ' हामबायसै अनसायग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि बे गुसुं भिडिअनि गेजेरजों इसोरनि बोर आशीर्बादखौ मोनबाय आरो दिनैनिफ्राय जब्राफोरखौ आरज खालामनानै जों बयबो
गोख्रों खालामनो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरनानै बे गुसुं भिडिअखौ बावनो दोनबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।